गासैबो दैदेनगिरिफोरा जाहाथे हारिनि खोथाखौ गिबियाव सानो बेखौनो आं खावलायबाय। सानै माइनर हिनजावसाफ्रा जुदि बर' नङामोनब्ला बे सोरबा दास कलिता शर्मा गस्वामी जुदि जायोमोनबा दिनै आसामा बेरगावगौमोन। आसामनि केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म सार आरो आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि एबा स्पिकार बिश्वजित दैमारी सार बिथांमोन सानैया जे नैबे हिरण्मय खाख्लारि जाय फंबायानाखि मोनसे दुखुनांथाव भाबै गुबुननि आखायाव खास्रि बिस्रि बुथारजादों। दा बिनि सायाव एसेबां गिदिर जोंनि दैदेनगिरि सानैया फंसेबो खोथा बुङैयाव आंबो एसे शक जादों आरो गुबुन फारसेथिङै समाज सिबियारि माखासे दैदेनगिरि बिथांमोनाबो शक जादों। बिथांमोना मानो सिरि, मानि थाखाय दिनै सिरि, बिथांमोना बर' हारि नंगौना नङा आरो बर' हारिनि सायाव बिथांमोना अननाय एबा बर' हारिखौ सिबिनो एबा बर' हारिखौ मोजां मोननाय गोसोआव दंना गैया? बिथांमोना मोनसे समाव बर' हारिनि दैदेनगिरि जानानै बर' हारिखौ जौगाखांहोनांगौनि थाखाय गोबां खोथा बुंबोदोंमोन। नाथाय दिनै बेफोरबायदि गोजौ रेंकआव थाहैनानै बिथांमोना निस्सय बर' हारिफोरखौ सिबिनो बावलांबाय नामा? दा बेखौसो आं सिन्था खालामबाय थादों। दिनै हिरण्मय खाख्लारि फंबायनि इसिबां गिदिर बे दुखुनांथाव बुथारजानाय बिनि सायावबो फंसेबो खोथा बुंद्रायिखौ निस्सय गासैबो रायजो राजाफ्रा नोजोर होदों। बुङाखै गोबाङानो, मानोना आथिखालाव खुगा दं होननानैबो बुंजालाबाया। नाथाय आं बुंनाय जाबाय आरो बेजों लोगोसेयैनो जोंनिनो बर' हारिखौ अनसायग्रा मोजां मोनग्रा बर' हारिफोरनो सिंसा गोबां बाथ्राफोरखौ फोरमायग्रा अमर सिंह ब्रह्म साराबो बिनि सायाव जोबोद दुखु मोनदों। दा निस्सय आं सानो गोसो सिङाव गोबाङानो सानदों नाथाय बुंनो हायाखै। जाय हक बिनिनो मोनसे भिडिअ ओंखारदों जे अमर सिंह ब्रह्म सारा आथिखालाव केबिनेट मिनिस्टार रेंकआव थानाय आरो आथिखालनि बुंथिगिरि आसाम एसेम्ब्लिनि बिश्वजित दैमारी सार बिथांमोनखौ मा बुंदों एसे भिडिअनि गेजेरजों नायदिनि। हिरण्मय खाख्लारिया दा बिथांनि इनाय बानायै जेनाखि बुथारजानाय, देगारजों सुथारजानाय, दा बेफोरबायदि जाथायनि सायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बा दिनै राभा स्टुडेन्टस इउनियन बा बर' थुनलाइ आफाद बा गोबां दल संगठना बयबो बेखौ सोंखारिबाय, निन्दा होबाय, दिनै धरना होबाय। साननैसो आगोल एबसुआ आरोबाव जे उदखारिफोरखौ दोषी व्यक्ति जाय दोषी धन आली तालुकदार जाय आं माने मोनसे जिनिसखौ नोजोर खालामदों बे जाहैदों जोंनि बर'फोरनि बे मोनसे बिराद गिदिर इस्यु होननानै बुंजायो। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर'नि सायाव गुबुन हारिनि मानसिया बिसेसकै मुस्लिम कास्टनि माखासे उदखारिया जेरैबायदि जाथाय खालामबाय बे बिराद दुखु गोनां बाथ्रा जादों, निन्दा खालामथाव बाथ्रा जादों। दा दिनै बे बेलायावहाय बर'निनो जेनाखि केबिनेट मन्त्रि बिथां उरखाव गोरा ब्रह्मआ दिनैसिमबो बे बेलायाव फंसेबो खोथा बिथाङा निस्सय बुङाखै। आङो नुनो मोनाखै। बहाबा चेनेलाव बुंदोंब्ला बा बहाबा प्रेस माबायाव पेपार मिडियायाव होदोंबा आं हयथ' बेखौ नुसनाखैबा आं क्षमा बिगोन। किन्तु आंनि मिथिनायाव बिथांखौ दासिमबो बे मेटारावहाय माने सासे बर'नि केबिनेट मन्त्रि जानानै बेनि दोषी व्यक्तिफोरखौ आयेन मथे शास्ति होनांगौ होननाय आङो दिनैसिम नुनो मोनाखै। आरो बिथाङा आरो जे जानाखि हिरण्मय खाख्लारि बिथाङा बुथारजादों अयनाय भाबै सासे सेंग्रा मानसिया, आरो बे हिसाबै न'खराव बिथांनि थैनायाव बा रुंसारि जानायाव न'खरा जोबोद खहा जादों। दा बे हिसाबै सरकारा मोनसे कम्पेनसेसन हिसाबै माने क्षतिपुरन होनांगौ होननानै माने बुंजागौमोन उरखाव गोरा ब्रह्म आरो जोंहा बर'नि गेजेराव दङ आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिथां बिश्वजित दैमारी मोनहा। दा दिनै बिथांमोनहा मानो फंसेबो खोथा बुंदिया? ना बिथांमोनहा बर' नङा बा बे बर'नि मोनसे इस्यु नङा नामा? बर' जाथिनि दुखु नङा नामा? नायल' जाल' केबिनेट मन्त्रि सासे उरखाव गोरा ब्रह्म दं, दिनै स्पिकार दं बिश्वजित दैमारी। बिथांमोनहाथ' एटलिस्ट बुंनांगौमोन ना जे मन्त्रियाव थाब्ला कि खोथा बुंनो हाया नामा? गोदो गोदायथ' जों नुबोदों जेला बर' आरो मुस्लिम दावराव जायो अब्ला सिद्दिक आहमेद मोनहा बे समाव मिनिस्टारमोन। बिथांमोनहा गोबां बर'नि एगेन्स्टै गाज्रि खोथा बुंबोदों। दिनै गाज्रि खोथा बुंनाङा, एटलिस्ट बिथांमोनहा सरकारि मानसि हिसाबै मन्त्रि हिसाबै
नैबे खोथाखौ बुंनो हायोमोन बिथांमोनहा जे घटना जालांबाय बे घटनाया दुखुनांथाव जादों अयनाय जादों इलिगेल जादों आरो बे दोषिफोरखौ माने आयेननि दारै उपयुक्त भाबै बिसोरखौ साजा होनांगौ आयेननि गन्डियाव दोननानै दा बे खोथाफोरखौथ' बुंनो हायोमोन दिनै मानो फंसेबो खोख्रासोदिया बा नैबे एककालीन जेनाखि ग्रेन्ट होनाय सेंसन होनाय क्षतिपूरण होनाय बे खोथाखौथ' बुंजायोमन दिनै उरखाव गोराब बिथांमोनहा मन्त्रि जानायखाय जोंहा बुंजाया बिदि साननानै थानोसै नामा दिनै बेबादि जोंनि बर'नि बेलायाव जेबो बुङैयावथ' बर'आनो जुदि बुङाबा गुबुन हारिया मा बुंगोन हारसा मन्थ्रिफ्रा मा बुंगोन बर'आनो जेबो बुङाखै जेराव नोंथांमोनहा बुंबासो गुबुन हारसा मन्थ्रिफ्राबो बुंगौमोन दिनैहाय जुदि बे हिरण्मय खाख्लारिया जुदि बर' नङामोनब्ला दिनै बै हिन्जावसा सानै माइनर हिन्जावसाफ्रा जुदि बर' नङामोनब्ला बे सोरबा दास कलिता शर्मा गस्वामी जुदि जायोमोनबा दिनै आसामा बेरगावगौमोन आसामनि साफ्रोमबो मन्थ्रिया बेखौ निन्दा होगौमोन आरो बै न'खरखौ बुलडजारजों होखारनांगौ बांलादेशि माइन्डेड मानसि बिसोर बांलादेशि नङाब्ला बेबादि खामानिखौ मावनो हाया बेनो प्रमाण होयो बिसोर बांलादेशि माइन्डेड आरो बांलादेशनिफ्राय फैनाय जागोन बिसोरखौ होखारनांगौ होननानै बुंगौमोन नाथाय दुखु गोनां बाथ्रा जोंनि बर' केबिनेट मन्थ्रि थासेयावबो दिनै बर'नि गाबनायखौ नुनानै दिनै बर' सासे माने अयनाय भाबै बुथारजानायनि सायाव खोथा फंसेबो बुंनो हायैया बिराद दुखु गोनां बे बाथ्रा जादों बे गासैबो भिडिअखौ नुबाय रायजो राजा नोंथांमोना नुनानै निस्सय माबा मोनसे गोसोआव सानदों बुंनो हायाब्लाबो दा आसा खालामो नोंथांमोना माबा मोनसे कमेन्टखौ हरगोन आरो भुल बुजा गोरोन्थिफोर जुदि जादोंब्ला निमाहा होगोन होननानैबो आं मिजिंथिबाय जेना हक बिदि जानो नाङामोन आंनि साननाय बायदियैब्ला हारि हिसाबै गिबियावनो बयबो अनसायग्रोनो रोंनांगोन बिनि उनावसो गाव गावनि खोथाखौबो साननांगोन नङाब्ला जोङो गावखौनो बर' हारि होननानै जोबनायाव सिनायथि होहैनोनो हायै बायदि जाहैगोन बिनिखायनो गोजौ लेभेलाव थानाय गासैबो दैदेनगिरिफ्रानो गिबियावनो गावनि हारिखौ माने हारि होननानै परिचय खालामनो रोंनांगोन अननो रोंनांगोन सिबिनो रोंनांगोन अब्लासो जोङो मुलुगाव बर' हारि होननानै जोङो सिनायथिखौ मोनगोन जुदि बर' हारिखौ लानानैनो जुदि सोरबाया माबा मोनसे खैसार खालामनानै हारिखौ खैफोदाव खोख्लैनानै गावनि मुलाम्फानि थाखायल' जुदि सानदोंब्ला बियो जोबोद गोरोन्थि जागोन आरो इयुनाव जोङो बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय थांखि लानाया बियो फेलें जागोन बेखौ जोङो बयबो नुहुरखाबाय दा बिनिखायनो आं खावलायदों गासैबो बर'नि गोजौआव थानाय गाहायाव थानाय गासैबो दैदेनगिरिफोरा जाहाथे हारिनि खोथाखौ गिबियाव सानो बेखौनो आं खावलायबाय दा दिनैनि भिडिअखौ आं गोलाव खालामाखिसै एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ गोजोन्थों